हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ बयनिसिमबो हेपि दिवाली ओमफ्राय दिवालीयावनो नै अखासो मा जाबावगोनथाय ओमफ्राय आङो मैयाहाय भिडिअ'खौ होनाय जायासै ओमफ्राय थेवबाबो आं मैया एसे भिडिअ'खौ बानायखादोंमोन नालाय मैयानिजों दिनैनिजों ज' जासिगोन आरोना मैयानिखौबो होफाना होनोसै आङो ओमफ्राय दिवालीयावनो मारैबा जाजोब्बाय बोथोरा जोंनियाथ' नै बिराद लेथ्रा नंखायो अखा हाबानो बेफोरबो गाजोबथारबाय बानायला आरोना थांखासिगोन नालाय बिदिनो थाथ'बाय थानोसै नै बैहायबो बानायदोंमोन ओमफ्राय आङो अखा हायाबा खुलुमहैगौ नंदोंमोन गैया मैयाबोथ' अखाखा ओमफ्राय आरोथ' दाबो नै दा बेलासिसिमावबो अखाया बिदिनो थाबाय थाबा खुलुमहैनाय जानाय नंला न'आव खुलुमनायानो जासिगोन ओरैनो खाथियावनोथार नालाय खुलुमहैगौमोन सानदोंमोन आरोना थांनाय बोसोरावबो खुलुमहैखादोंमोन बोथोरानो गाज्रिथार जाना होबायबा माथो खालामबावनो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअ'खौ मैयानि आरो दिनैनि एक्सन हर दोनसै हायावनो दोन नामा थिखोनो हायाबा हेपि दिवाली बाबु Statue is the best of Hollywood. इतना ज़्यादा खा लिया तुम लोग ने? हम लोग भूखे हैं, समझ में नहीं आता। और नहीं है, समझ में नहीं आता नहीं भोजपुरी का लैंग्वेज भोजपुरी समझे ऐसे बोलते हैं दादी आजकल इंस्टाग्राम देखती है कौन दादी हम लोग की अरे सोशल मीडिया वाली दादी बन गई हम लोग की अखासे फ्री फ्री हाबाय थाबाय बाथौआवबो गायो नै जोंहा ओइ गोरलै जादों नामा हा हनै मानबाय लांदों सासेया हैप्पी दिवाली दे Happy Diwali ओरैना Happy Diwali हैप्पी दिवाली दे Happy Diwali बुआ अयनाय खालामना होथारबाय नै अखानि नै हागागोन खोमा एसे होननानै 6ता जालायनानै 6तायाव होबाय नै जोंहा रावनिबो लामायाव गैया नै खोमसि लामानि लाइटआ दङ दंनाया सासेया प्रसाद जाबाय नै ओमफ्राय खोमसि खोमलाव गोजा न'आ बाबुआ उन्दुबाय नै लाइट होनो बावदोंमोन आङो उन्दुबाय बाबुआ सानाव उन्दुनाया जायाखैमोन ना बेना लोगो फैना मोजां गाननानै जानोसै पपकर्नखौ आरामनो मोजां गानफैनालायनो रोंबायथ' इनो गोलैगा भाराव थाफैदो ओइसिं थां रोंबाय मानो फुनो आरो दिनै सेकेन्ड दे दिनैबो अखा जानो बाबा हारसिं मोजां गाननायबाय थादों दिनैबो सावनो मोनगोन ना मोना नायनोसै दिनैहाय राजमा जानायनो नागिरदों जोंहा संनोथ' रोङा संफेराखैबो जाफेराखैबो इउटुबाव नायलाबायदोंमोन आङो ओमफ्राय दा संलाबायनोसै रुग्रोना लागासिनो दा कुकाराव होनानै माबादों आङो खननैसो गाबहोनानै राजमाखौ नै कुकाराव होनानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय आं माने इउटुबफोराव नायनायाव बुहुत नायदों आरोना आङो ओमफ्राय बांसिनानो बिदि रुग्रोनायावहाय दालचिनि ओमफ्राय तेजपात होना होनाय नुदों नालाय ओमफ्राय आंहाबो न'आव दंखायो नालाय होना होबाय आरोना ओमफ्राय आरो बांसिनानो टमेट'बो होनाय नुदों ओमफ्राय ओरैनो संना जानायग्रोनोसै जाफेराखैबो बेलेगावबो जाफेराखै न'आवबो जाफेराखै संनायाथ' गोजाननि खोथा ओंखायनो दा न'आव जा दङ सामब्राम फानलुजोंनो जिराजोंनो सामब्राम गुफुर हाइजें बेजोंनो संना जाग्रोनायसै गाव गोजा संना जाग्रोनायसै आरोना आलु सालु होला माबायदि मोनजायो नै राजमाखौ संबाय आङो ओरैनो संसाबलाबायनो बेयाव सामब्राम होबाय बानलुआबो बानलु गोरान गुन्दै थाबा साबसिन जागौमोन दंमोनबो ओमफ्राय गोबाव जानायखाय आङो गाहरबाय ओमफ्राय बानलु गोथांखौनो हाना होबाय ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर देनाय होबाय ओमफ्राय जिरा एसे होबाय ओमफ्राय हालदैल' जेबो होआसै संख्रि होबाय एसे ओमफ्राय आं नै सामब्रामखौ एसे गेब्लेहोदों आरोना टमेट' होनो मोनबा मोजां जागौमोन खोमा टमेट' होनाय नुदोंमोन माथो मानसिफोर जानायफोरखौ खोन्थानायखौबो टमेट' होबा मोजां जायोमोन
ओरैनो संसाबना जालाबायनोसै माबायदि मोनजायो नायनोसै होनोसै आङो माबाखौ एसे दै होना होनोसै दैखौ बेसेबां होबाय बारा जागोन ना खम जागोन मिथिला सानैबो उन्दुगासिनो नै आब'आ ओंखामबो जायाखै मैयानि थालिर दंमोन ना थालिर माबा माबि जानानै उखैयाखै खोमा बियो ओंखाम जायासै उन्दुबायसो आरोना दा सिखारनानैसो जासिगोन बियो ओमफ्राय आंहा दासो जाखांनानै ओमफ्राय माबा माबि सुबाय सिबबाय ओमफ्राय आरो फुङाव जि सोमनाय माने दुगैनायाव माबानायखौ आं सुथ'वाखैमोन नालाय अखा माबाय थानायखाय दा सुबाय थासिगोन होननानै आं सुखायाखै आरोना ओमफ्राय दासो सुबोनानै ओरैनो बै बाहेरावहाय न' फिसासा माबानाय दंना बेयाव दुरुं खानाय दं नालाय बेयाव लामना गारबोबाय आङो ओरैनो दैया सर'बा न' सिङाव लाबोना दोनफैनोसै आरो मैयानियानो रानाखै अबेबा मा जाखोथाय एबार कालि फुजा बायदिखौनो मोनलायासै दिनैबो लगायनो मोनगोन ना मोना मिथिया लामायावथ' लगायनोनो मोननायानो जाखायासै रावनिबो लामायाव बोरैबा मैयाहाय खोमसिखाजों आरो खोमसि लागायनाय गैया माबानाय गैया रावनिबो कारेन्टबो गैयामोन कारेन्टआबो जि गोबावजोंसो फैदों दिनै मारै जायो कारेन्टआ थायोबाथ' मानसिफोरा अखाबाबो बे माबाखौ होगोन होनाया थेवबो माने लामायाव बिदि आलारि बाथि होनायखौ मोजां नुयो आरोना खायफा केन्देल सावो केन्देलबाबो मोजां नुयो आलारि बाथिबाबो मोजां नुयो जोंहा आलारि बाथिखौ होयो ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै सानबाय आंबो एसे उन्दुनोसै नामा सानबाय आंबोथ' थान्दा जाखाय उन्दुलाङाबाबो ओरैनो उन्दुना थानोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय खनसेबाव हेपि दिवाली मोजाङै मोजां थांथोंसै बयनियाबो ओमफ्राय बमफोरखौ गावोबाबो मोजाङै मोजां गावदो जाहाथे जेबो जाया ओमफ्राय बावदोंमोन आङो खोन्थाफिनलायनोसै आरोना राजमाखौहाय जानायाव जेबो थावै मोनजायाखै आरोना बिराद गोथावबो मोनजायाखै आरो थावैबो मोनजायाखै जानो मोजां जादों आरोना ओमफ्राय नेक्स्ट टाइम मालाबा जाबावबा टमेट'फोर बा आलुफोर होनायना जानोसैलाय माबायदि मोनजायो ओमफ्राय दिनै गाव गोजा संनायावथ' जाथावै मोनजायाखै माने गोथावानो मोनजादों माने जानो मोजां मोनदों आरोना दोननोसै बेखिनियावनो भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय